बे अर्डारा फैदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? औ आंबो मोनदों नैबेखौ जिहेतु आपग्रेडेशन खालामनाय एमइ स्कुलनिफ्राय हाई स्कुलाव लांनाय जे आपग्रेडेशन खालामनाय बे लेटारा जोंनि बिटिसि नि एडुकेशन डाइरेक्टर क'क्राझारनिफ्राय थांनो नांगौ नाथाय बे लेटारा बे अर्डार कपिया फैदों दिसपुरनिफ्राय दिसपुर अबेनिफ्राय फैदों गभर्नमेंट ऑफ आसाम ऑफिस ऑफ डायरेक्टर ऑफ सेकेंडरी एडुकेशन आसाम काहिलीपारा गुवाहाटीनिफ्रायसो फैदों बे आपग्रेडेशन खालामनो दा बे नूतन बस्ती आंगरकाटा एमइ स्कूला तामुलपुर बे बिटिसि नि आन्डार बे नूतन बस्ती आंगरकाटा एमइ स्कूल को नूतन बस्ती आंगरकाटा हाई स्कूल जे आपग्रेडेशन खालामबाय बे लेटारा क'क्राझारनिफ्राय थांनो नांगौ नाथाय फैदों दिसपुरनिफ्राय जिहेतु जोंहा एडुकेशन डिपार्टमेन्टआ ट्रान्सफार साबजेक्ट बिटिसि नो पावार होखादों नाथाय प्रमोद बर'नि भुलनि थाखाय 16टा डिपार्टमेन्टआ लांफिनबाय दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआरनि चिफ प्रमोद बर' सारा बिनि एन्सारखौ जोंनो होथारनो नांगोन मानोना मोनखानाय पावारखौ मानो गथायहरफिनखो आरो जुदि गथायाखैब्ला जिहेतु क'क्राझारनिफ्राय थांनो नांगौ जे तामुलपुरा बिटिसि नि सिङाव थानाय आरो तामुलपुरनि जि नूतन बस्ती आंगरकाटा एमइ स्कुला बिटिसि नि सिङाव थानाय दा बे आपग्रेडेशनखौ क'क्राझारनिफ्राय थाङा मालासिनो दिसपुरनिफ्राय बोरै फैनो हाखो आरो जुदि प्रमोद बर'आ 16टा डिपार्टमेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 16टा डिपार्टमेन्ट हराखै होनदोंब्ला बिनि फिननाया बोरै फैखो बे जोंनाव कागज दङ आं मिसा खोथा बुंनो हागौ नाथाय कागजआ मालाबाबो मिसा खोथा बुङा दा बे कागजनि फिननायखौ मानावगिरि प्रमोद बर' सारा जोंनो होथारथों आरो बाव लिरबावनाय दङ जिहेतु बियो डाइरेक्टर ऑफ सेकेंडरी एडुकेशन आसामनिफ्रायसो फैबाय तारमाने एडुकेशन डिपार्टमेन्टआ जोंहा डाइरेक्टरा बिटिसि नि एडुकेशन डाइरेक्टरा जेबो खामानि गैला आपग्रेडेशन स्कुल आपग्रेडेशनखौबो बिथांमोना अर्डार कपि हरनो हाला सब दिसपुरासो हरजोबसिगोन बे जोंनि थाखाय बिराद लोरबां आरो बाव लिरबावनाय दंबावो जे बाव no new post shall be created for the purpose आरो no financial grant shall be provided to the upgradation school बिथांमोना होनबावदों बाव जे खुनु पोस्ट गोदान क्रिएट जानाय नङा आरो खुनु फाइनेंशियल एसिस्टेंट हरनाय जानाय नङा आरो the school must be undertaken that will run high school classes within the existing qualified faculty having graduate degree तारमाने मा ग्रेजुएट टीचारफोरानो सालायदों आरो जुदि ग्रेजुएट टीचार गैयाब्ला नङा होमबा बेनिबो पस्टबो होआ आरो स्कुलाव फाइनेंशियल एसिस्टेंटबो होआ बेनिफ्राय there should not be any amalgamation proposal amalgamation खालामा there should not be minimum 2 additional classroom available but there should be minimum additional classroom available there should be दा ओंखायनो बे टोटली बे जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्टफोरा टोटली फेलार जाबाय दिनै बिटिसि नि एडुकेशन इएम आरो प्रमोद बर' सारा फेलारनि थाखाय बिथांमोना मावनो हायैनि थाखाय दिनै दिसपुरजों बे अर्डार कपि हरजाबाय बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा ओंखायनो बेखौ जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ बे प्रमोद बर' सार सालायनायाव टोटली कलाप्स जाबाय जोंहा फरायसाफोरा आरो फोरोंगिरिफोरा बिराद खस्थ'यै खालामदोंब्लाबो एडुकेशन डिपार्टमेन्टखौ माने जोंहा एडुकेशन इएमआनो गैया बिटिसिआव एडुकेशन डिपार्टमेन्ट गैया बिटिसिआव एडुकेशन इएम गैया सब आसामनिफ्रायसो नाहरगासिनो दङ ओंखायनो दिनै बे लेटारखौ आसामनिफ्रायसो हरदों बे जोंनि थाखाय बिराद लासिंसिं बाथ्रा बिनि फिननायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मानावगिरि प्रमोद बर' सारा जोंनो होगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय जाहोननि थाखाय बेबायदि जादों होननानै सानो सोलोंथाइ बिफान आरो बिथाङा माने सोलोंथाइनि गोबां जौगानायनि बाथ्राखौनो बुंबोबाय थादोंमोन आं सानो जे आसाम सरकारा बिथांमोनहा बुजिबाय जे बिटिसि नि एडुकेशन इएमआ एडुकेशन डिपार्टमेन्टआ खामानि मावनो हाया ओंखायनो बिथांमोनहा बेखौ बुजिनानै बिथांमोनहा बे लेटारखौ हरदों साननैसो सिगां नोंथांमोनहा हयथ' मिथिदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 33टा कलेजनि जिथु बुक पाइरेसि 4 कौटिनि अरिजिनाल पाब्लिकेशन आरो अरिजिनाल राइटारनिफ्राय बिजाब बाया मालासिनो बिथांमोना बुक पाइरेसि डुप्लिकेटनिफ्राय लेखा बायबोनानै 500 टाकानि दामखौ 15,000 खालामदों आरो बाव एडुकेशन डिपार्टमेन्टनि एडुकेशननि सेक्रेटारि अमर ज्योति बर्मन डाइरेक्ट माने सेक्रेटारि बिथाङा एडुकेशन डिपार्टमेन्टनि बिथांमोना जरित जादोंमोन आरो बेखौ लिगेल नोटिस हरजादों बिथांमोना दा ओंखायनो दिनै प्रमोद बर' सालायनाय समाव
33टा कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दारनि सिङाव बिजाबनि केलेंकारि जादों बिनि तदन्तखौ जों बिदोंमोन चिफ मिनिस्टार सारनावबो जों लेटार लिरदोंमोन तदन्त जों बिदों आरो बेनिखौ दिनै नङा गाबोन गभर्नमेन्ट सोलायखांनायनि उनाव बिनि सास्तिखौ प्रमद बर' सारा बिथाङा मोनगोन दिनै प्रमद बर' सारा बिथाङा दिनै सोरनोबा होबाय होननानै जोङो मिथिदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ माने गाव सालायनो हायाखै आरो बै मानसियाबो सालायनो हायाखै दिनै लेटारा दिसपुरनिफ्रायसो फैबाय ओंखायनो आं सानो दिसपुरनि एडुकेसन मिनिस्टारा बिटिसिनि एडुकेसन इएमआ टटेलि खामानि मावनो हायाखै फेलार जाबाय दिनै एडुकेसन इएम गैया बिटिसिआव एडुकेसन डिपार्टमेन्ट गैया बेखौ आसामनिफ्रायसो ओंखायनो बिटिसिआव ट्रेन्सफार साबजेक्टब्लाबो एडुकेसन डिपार्टमेन्टआ जिहेतु बिटिसिनिफ्रायसो थांनो नांगौमोन ओंखायनो दिसपुरनिफ्राय हरबाय थारमाने बाव टटेलि एडुकेसन डिपार्टमेन्टआ फेलार होननानै प्रमद बर'नि गभर्नमेन्टआव जों सानजायो आरो एडुकेसननि इएमआ प्रमद बर' बिथाङानो लादोंमोन थारमाने टटेलि प्रमद बर' सार बिथाङा जोंनि फरायसाफोरनि आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि जिबनजों बिथाङा लिलिमाय खालामदों बेखौ जों बुंनो हायो दा माखासे सान सिगां माने बुंथिगिरि बिश्वजित दैमारियाबो बुंदोंमोन जे सिस्टेमेटिकेलि खामानि मावनायखाय माने रांफ्राबो थांफिनदों दा बे जाहोननि थाखायनो बेबायदि जादों होननानै सानजायो नामा ना जोंहा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारा थार बाथ्राखौनो बुंदों मानोना बिथाङा पेपारनि खोथाखौ बुंदों माने जों पेपाराव जोंबो लिरनाय मोनदों आरटिआइ जों मारिदों मानोना पेपाराव रग' रग' लिरनानै हरदों जे बाव फैसा हरनानै मावनो हायिनि बे फैसाया थांफिनो पेपारासो बुंगोन दिनै बिश्वजित दैमारि सारा खसा खोथाखौ बुंदों आरो पेपारावबो बेनो लिरनाय दङ जे दिल्लीनिफ्राय आरो दिसपुरनिफ्राय फैसा हरदोंमोन नाथाय प्रमद बर' इउपिपिएल सरकारा खामानि मावनो हायिनि थाखाय फैसाया गिदिंनानै थांफिनदों बे खोथाया सैथो बे खोथा बिश्वजित दैमारि सार बुंनायाव एबसुनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा लाजिनाय मोनदों बे खोथाया अरायबो सैथो आरो नोंथांमोना मिथिगोन जे दिनै डिमा हासावआव आरो कार्बि आंलंआव पपुलेसन नायनानै फैसा जाबादि फैदों एबार फैयाखै खम फैदों नङा होमबा मानोना बिथांमोना खामानिखौ मावनो हायाखै ओंखायनो खम हरजादों आवगायफ्राव जेरै फैसा फैदोंमोन बिथांमोना बेखौ मावनो हायिनि थांफिनजादों दा ओंखायनो जों सानजायो बे फैसाफोरा बे 300 कौटि 200 कौटि फैसाया बेसेबां जों स्कुल लुनो हागौमोन बेसेबां जों कलेज लुनो हागौमोन बेसेबां जों लामा दालां लुनो हागौमोन मोनखानाय फैसाखौनो प्रमद बर' सारा इनकेपासिटि मावनो हायिनि थाखाय लांफिनजानाया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक आरो बिथाङा सोलोंनो गोनां दङ होननानै आं सानना लायो